खुलुमबाय रायजोफोर 2025 आव मोनसे सिमां दंमोन आंहा बे सिमाङा जाफुङो ना जाफुङा आं मिथिया जुदि जाफुङोब्ला थ' मोजाङानो जेनेबा मोजां आंनि मोजाङानो जेनेबा मालायनिबो मोजां जाहैगोन मानो होनबा जा सिमां नुनानै दङ आङो बे सिमांखौ आं जाफुंहोनो हागोन ना हाया आं बेखौ बहुद सानगासिनो जुदि जाफुंहोनो हायोब्ला माखासे मानसि आंनो नांगोन मानो होनबा मानसियाबो आंनो जायनोखि जेनेबा आं ओरैबायदि मानसि लाखिनो सानदों कि आं लाखिनानै आं खामानिखौ मावनो सानदों आरो जेनेबा जाय मानसिया सोरबा फिसाय थैजानाय सोरबा सासे बुरि मानसि दङ ओरैनो टाइम पास न'आवनो थाबाय थायो थाइसे थाइनै फैसा मोना बेफोरबायदिनि मानसिफोरनि थाखाय आं माबा मोनसे आं खामानि लाना थांनो नागिरदों बेखायनो आं सिगाङावबो फेसबुकआव आपल'ड होदोंमोन कि 2025आव आंनि सिमाङा जाफुङोब्ला आं हामगौमोन होननानै बुंदोंमोन आं खिन्थु जायना जाया नाजादों आं खिन्थु आंहा बहुद दाहार नांनानै दङ दांबा आंबो दाहाराव गोलैनानै दङ बिनि थाखायनो आंबो जाफुंहोनो हायाखै नङाबा आं जाफुंहोनो हागौमोन 2025 मा 2025नि सिगाङावनो आं जाफुंहोनो हागोन बेबो 2022 बा 23आवनो जाफुंहोनो हागोन खोमा जुदि दाहारा जोबोबा आरो थारमाने आंनाव साहारा होनाय मानसि आंनाव रावबो गैया थारमाने आं जाय मानसिया आंखौ सोरबा माबा मोनसे सोरबा सासेया फन रायज्लायनानै बा आंजों माबा मोनसे रायज्लायनानै बेफोरबायदि मोजां मोनो आंनो ओरैनो मदद होयो 10,000 5,000 बेफोरबायदि आंनो मदद होयो खिन्थु जाबायदि आंनो साहारा नांगौ बेफोरबायदि आं साहारा मोनाखै आरो एखमबा आं बहुत गिदिर गिदिर खैफोदावबो गोलैदों बे खैफोदाव गोलैनाय समावबो आं खिन्थु बहुत मानसियानो आंखौ सोरबा असिनाखि मानसियाबो जेनेबा सिनायलायानो बेफोरबायदि ओरैनो फेसबुकआ आग्राम आग्राम रायलायनायावनो बेफोरबायदि आं बहुत मददबो मोनदों मोना नङा मोनदों बेफोरबायदि खिन्थु जाबायदि आंनो नांगौ दाबायदियाव बेफोरबायदि आंनाव साहारा होनाय मानसि रावबो गैया आंनि न'आवबो बहुत माहाजोन आंनि न'आव माने आंनि न'खरनि जिथुनाखि आलासिफोराबो बहुत जेनेबा बहुत माहाजोन दङ खिन्थु माहाजोन जायोब्लाबो आंनो रावबो साहारा होआ आं जुदि फैसानि थाखाय फनबो खालामोब्लाबो आंनाव उल्थासो बियो बेफोरबायदि आरो थारमाने बेनिखायनो आं गावखौनो गावनो सानो आं इसोरनि सायाव माने पुरा फुल नाजानाय आं मोनसे सानो आं बिराद फुल नाजायो आरो नाजागासिनो दायो आंनो दायो खमसे खम दाबायदियाव जेनेबा आंनो जेनेबा आं जुदि 1 लाख थाखा मोनोब्ला जेनेबा 1 लाख थाखा जायोब्ला आं खामानिखौ आं मावफुंनो हायो आरो थारमाने मानो होनबा आं ओरैबायदि मेसिन लांनो नागिरदों थारमाने जिथुनाखि हिन्जाव मानसिया मावो आरो खामानि मावनो हायो बेबायदि आं खामानि मोनसे आं सायख'दों बा नायनाबो फैबाय आं दाख्लै थांनानै आं दाम बेथनखौबो सोंना फैबाय मोनसे मेसिनाव जाहैबाय 1 लाख बेसेबांमोनथाय 6,000 1 लाख 6,000 गोलैयो आरो पुरा माने GST TST माने लानानै बेफोरबायदि माने ट्रान्सपर्ट लानानै आरो बे महाराष्ट्रनिफ्राय आसामसिम लांनायसिम आरो बिटिआरसिम लांनायसिम बिसिम माने 1 लाख 6,000 गोलैयो बेबायदि आं मोनबा मेसिननि आं खोथा रायलायबोदों आरो थारमाने बे मोनबा मेसिना बेनो कि बे मा होनो कि आगरबाथि बानायो थारमाने आगरबाथि बानायनाय मेसिनखौ आं लांनो नागिरदों आरो गामिनि खाथि खाला मानसिफोरा जेन मावनानै थाइसे थाइनै फैसा मोनो आरो आंबो बिसोरजों लोगोसे थाइसे थाइनै फैसा मोनगोन बा बिसोरबो मोनगोन बेफोरबायदि माने आं बहुद समनिफ्रायनो आं सानगासिनो दंमोन आरो कि आं बे मेसिनखौ लांगोन 2025 आं जाफुंहोथारगोन होननानै आं साननानै दं आरो थारमाने खिन्थु थेवबो आं बिनि सिगाङाव नाजागासिनो दंमोन दाबो आं हायोमोन दा आंनो माने 1 लाख थाखा बिराद इम्परटेन्ट जाना दङ बे 1 लाख थाखाखौनो आं बबेनिफ्राय मोनगोन मोना सान हर सानबाय थायो आं बेफोरबायदि आं आरो सानै साथामनो मानसिनोबो फैसा होन दङ सोरनोबा 10,000 दं आरो 30,000सो आं होन दङ आरो बेफोरबायदि आरो एसे आंहा माने जिथुनाखि आं न' लादोंमोन ना बेयाव बे न' लानायनि एसे आंहा माने 39,000 होन दङ आं बेयाव थारमाने बे जोब्बानो आं माने आं खालामनो हागोन आरो थारमाने आं बे मोनबा मेसिनखौ लाना थांनानै सोरबा बे बुरि मानसिफोर थायोना बैसो जानानै सोरबा फिसाय थैनाय बेफोरबायदि थानाय बिसोर माने मा खालामगोन मा खालामा बिदि खालामनो जानानै थायो मानसिफोरा खामानि जेराव मोना बेफोरबायदि दङ बेफोरबायदिखौ माने बिसोरखौ लिंनानै आं बा बिसोरबायदि मानसिखौ आं खामानि होगोन आरो थारमाने खमसे खम आंनो जेनेबा मोनबा जुदि मेसिन लायोबा आंनो खमसे खम 25-30 जननि मानसि इम्परटेन्ट जागोन आरो थारमाने बेबायदि आरो बिनि उनाव आरो बारायलांबाय थागोन जुदि मोजां खामानि जालाङोबा बिसोर जुदि मोजां मावलांबाय थायोबाथ' खामानिया एरखागोनखा बिदिनो माने आं सानदों आरो थारमाने बे माने जोंनि गोरिबफोरनि थाखाय आं सानगासिनो आरो थारमाने आं दा 2025आव आं जाहोनो हागोन ना हाया जाफुंहोनो हागोन ना हाया आं मिथिया जुदि जाफुंहोनो हायोबाथ' जोबोद मोजांनि खोथा आरो आं बेबायदि आंथ' जेनेबा आं थायाबो जानो हानाय
थेवबो आं गामिनि माने गामियाव माने सोरखौबा सासे माबा होनानै बिसोरखौ माने मावहो जाहो फानो बेफोरबायदि आं खालामनो सानबाय थादों आरो बर्थमान 2025 नि सिगाङावनो नाजागोन आं खिन्थु फुल नाजादों आरो आंबो बारा बेथन मोना थारमाने बेनो आरो जोंलाय मा सिकिउरिटि मावो बेबायदि सिकिउरिटियावलाय बेसेबां बेथन मिथिखायो बयबो बेबायदि बुंनोनो लाजिथाव बिदि आरो थारमाने बेनो आरो बहुद सानगासिनो आं मानसि नांगौ जागोन आंनि साननाया जाफुङोना जाफुङा मिथिया गासिबो इसोरनि सायाव इसोरा जुदि आंखौ जुदि अनोब्ला जागोन आं मावफुंहोनो हागोन खामानिखौ नङा होमबा बाय